हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअ स्कलारशिपनि सोमोन्दै जाय बिथांमोनहा थांनाय 2018 आरो 19आव एसटि स्कलारशिप प्रि एन्ड पस्ट मेट्रिक स्कलारशिपखौ एप्लाइ खालामदोंमोन बिसोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बे फैसाया मैया 14 जानुवारि 2018आव बेंक एकाउन्टआव हाबजोब्बाय। नोंथांमोना बेखौ बोरै नायगोन, सोर सोर मोनाखै, नोंथांमोना चेक खालामनो हागोन। भिडिअखौ नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासे नाय, नङाबा जेबो बुजिनाय नङा। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि नोंथांनिसिम मोनसे रिकुवेस्ट, जुदि नोंथाङा आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलाव दिनैसो गोदान बोरैबाफोर नायसननो बायदोंबा अन्नानै आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनो थाखाय बेयावनो साबस्क्राइब बटन नुखागोन, लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलाव थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं बिदिनो गोदान गोदान साख्रिफोरनि आपडेट, स्कलारशिपफोरनि आपडेट आरो जायखिजाया स्किमफोरनि आपडेटफोरनि भिडिअ हगारोबा नोंथांमोना गिबिसिन नुनो हायो। बिदिनो आंनो गोबां भिडिअ हगारनाय दं, नोंथांमोना बिसोरखौबो नायनो हागोन। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। नोंथाङा नों बाहायग्रा जायखिजाया ब्राउजारखौ अपेन खालामनानै ला। बिनि उनाव गुगोल सार्च बाराव टाइप खालाम PMFS, बिनि उनाव सार्च खालाम। सार्च खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। बिनि उनाव नोंथाङा नै बाहाय नुदों नै बे फार्स्ट फैनाय PFMS आव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि पेज फैगोन। बेबायदि पेज फैनायनि उनाव नोंथाङा नैबे गाहायाव बोख्लायनायनि उनाव नै बाहाय नुगोन नै ट्रेड NSP स्कलारशिप, नेशनेल स्कलारशिप पर्टेल पेमेन्टनि ट्रेड खालामनो थाखाय बेयाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेबायदि इन्टारफेस फैनायनि उनाव नोंथाङा बेयाव नोंथाङा मा बेंक एकाउन्ट बेंक बाहायो, जेन'बा स्टेट बेंक अफ इण्डिया, स्टेट बेंक अफ इण्डियानि बेंक एकाउन्ट बा नोंनिया बै स्कलारशिप एप्लाइ खालामनायाव जे बेंक एकाउन्ट नाम्बार होदों बेखौ नोंथाङा बेंकनि नामखौ टाइप खालाम। जेन'बा स्टेट बेंक अफ इण्डिया बा स्टेट बेंक अफ इण्डिया, एक्सिस बेंक, मा बेंक नोंथांमोना गाव गावनि बेंकआव बेयाव टाइप खालाम। बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि एकाउन्ट नाम्बार, जाय नोंथाङा स्कलारशिप एप्लाइ खालामनायाव एकाउन्ट नाम्बार होदों, बेखौ बेयाव नोंथाङा इन्टार एकाउन्ट नाम्बाराव टाइप खालाम। नङाबा नोंथाङा बेखौ बेजों बानायाबा नोंथाङा नेशनेल स्कलारशिप पर्टेलनि जाय एप्लिकेसन आइडि नोंथाङा एप्लाइ खालामनायाव मोनसे आइडि मोनदोंमोन, बेजोंबो नायनो हागोन। बे एप्लिकेसन आइडिखौ रिनिउवेल खालामनायाव नांथारगोन, नङाबा नोंथाङा नेक्स्ट इयाराव स्कलारशिपखौ मोननाय नङा। बिनि उनाव नोंथाङा मोनसेजों नायनो हागोन, बेंक एकाउन्ट नङाबा बे स्कलारशिप आइडिजों नायनो हागोन। बिनि उनाव वार्ड भेरिफिकेसन नुदों नै नोंथाङा बे वार्डफोरखौ बेयाव टाइप खालाम। टाइप खालामनायनि उनाव बेबायदिनो जा दं बेयाव टाइप खालामदो। बिनि उनाव नोंथाङा नैबे सार्च नुनायाव क्लिक खालाम। सार्च खालामनायनि उनाव नोंथांनाव बेबायदि पेज फैगोन। नै बेबायदि पेज फैगोन। नोंथाङा बेयाव बांद्राय सिनायनाय नंला। नैबे MA फार्स्ट सेमिस्टारनिमोन, नैबे सेकेन्ड सेमिस्टारनि दा हाबनाया BA सेकेन्ड सेमिस्टारनि। फार्स्ट सेमिस्टाराव हाबदोंमोन 43,040 रुपिस आरो सेकेन्ड BA फार्स्ट इयार हाबदोंमोन 43,040 रुपिस आरो MA सेकेन्ड इयाराव हाबदों जाहैबाय, बेयावबो 43,440 रुपिस। एखेयानो हाबदों BA फार्स्ट इयार MA फार्स्ट इयार आरो MA सेकेन्ड इयाराव एखे हाबदों। नोंथांमोननिखौ चेक खालामनो हागोन। नोंथांमोना बे स्कलारशिपआ मैया हाबफैखाबाय, नोंथांमोनहा नायनो हागोन। बेंक एकाउन्टआव अलरेडि हाबफैखाबाय। बियो 24,000 हाबफैदों बे दस्रानि। बै MAनिया जाय बिथांमोना MA, बेयो इउनिभार्सिटिनि सायावसो लिरना हरनायनि सायाव जायो आरो जाय कलेज लेभेलफोरनियाबो कलेज लेभेलनि सायाव लिरना हरनायावसो जायो। बियो कलेज लेभेलनियावसो जायो। आरो नोंथाङा नायनो रोङाखैबा भिडिअनि कमेन्टआव सोंहरनो हागोन। जुदि नोंथांमोना बैयाव नायनो रोङाखैबा बेयावबो अफिसियेल नेशनेल स्कलारशिप पर्टेल वेबसाइटआवबो नायनो हागोन। बेयाव नोंथाङा नैबे लगइनआव क्लिक खालाम। लगइनआव क्लिक खालामनायनि उनाव नैबे फ्रेश 2018 एन्ड 19आव क्लिक खालाम। नेटआ स्ल'। बेबायदि पेज फैगोन। बेबायदि पेज फैनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि एप्लिकेसन आइडि, जाय एप्लाइ खालामनायाव नोंथाङा मोनदोंमोन, जाय कलेज इउनिभार्सिटियाव नोंथाङा
बै फर्म मोनसे साबमिट होदोंमोन बेयाव एप्लिकेसन आइडि थाखायो बे एप्लिकेसन आइडिखौ क्लिक खालामनायनि उनाव नोंथांनि पासवर्डखौ बेयाव क्लिक खालाम बेयाव केपचा नुनायखौ बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा लगइनआव होनानैबो नायनो हागोन अलरेडि नोंथांनि स्कलारशिप मेरिट एस जागोन बेयाव आरो नोंथाङा नोंथांनि एप्लिकेसन आइडिखौ बावबायबायोबा नोंथाङा बेयाव फरगट एप्लिकेसन आइडि बेयाव हो आरो नोंथाङा पासवर्डखौ बावबायबा नोंथाङा फरगट पासवर्डआव होनानै नायनो हागोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों। जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो नोंथांनि लोगोनिसिम शेयार खालाम। बेबायदिनो आं नोंथांमोननो गोदान गोदान स्कलारशिपफोरनि आपडेट साख्रिफोरनि आपडेट जायखिजाया स्किमफोरनि आपडेट होबाय थागोन। नोंथांमोना आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै ला आरो नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा आंनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्टआव खालामनो हागोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना नायनायनि थाखाय थेंक इउ।